खालामदोंमोन आरोना माने दा साननैसो बिराद टेनसनाव दं माने आङो ओंखायनो आं माने इसेबां इन्ट्रेस्ट जाथ'वाखैमोन आरोना जानायालाय ब्लग मा खालामनो आरोना माने खर'आनो जेबो जायाखैमोन आरोना आरो दाबो जेबो जायाखै खर'आ दाबो टेनसनानो टेनसन मा जागोन आं दाबो बेखौ बुंनो हायाखै माने ओंखाम जायैया सानथाम जाबायमोन ओमफ्राय माने मैया एसे जादों एसे जानानै बे एकदम सानथाम जायो नालाय सानसे जाबाय एसे गोबाजोबदों माने ओमफ्राय बेनि उनाव नेक्स्ट जाबो जायाखैमोन माने जेबो दिनैबो जायाखै मा जालांखो आं माने जेबो बुंनो हायाखै नाजाव जेबो हायाखै आं माने मा खालामनो मा खालामनो आरोना माने गोसोआव जेबो जायाखै